बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। आङो दिनै दंफैयो द्वारका सेक्टर 18A दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव। बेयाव दान्दिसे आङो आंनि एक्स स्टुडेन्ट जुमिला गयारी बिथांखौ आं लोगो मोन्दों। बिथाङा दा बे बड'लेण्ड भवनाव जुनियर एसिस्टेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दङ, मोजाङै खामानि मावगासिनो दङ, गोबाव समनिफ्राय बेयाव दङ। दा बड'लेण्ड भवननि सोमोन्दै आङो बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनो लुबैदों। जोंहा जोबोरै देरगाथाव दिल्ली बायदि जायगायाव, नेशनेल केपिटेल जायगायाव जोंनि बड'लेण्डनि मोनसे बड'लेण्ड भवन, नामाबो बड'लेण्ड, आरो बेयाव जों साफ्रोमबो फैनानै मोजां रोखोमनि जों थानो हायो, गावनि न' बायदि जों थानो हायो। बड'लेण्ड भवना ओरैबायदि मोनसे जायगायाव दं जेरावनाखि दावराव दावसि गैया, जेरावनाखि होंगो दोंगो गैया, जेरावनाखि पलिउटेड बा पलिउसन गैया। पलिउसन दंब्लाबो बेयाव खम, जोबोरै निजोम, जोबोरै मोनसे मोजां जायगायाव दंफैयो। बेनि थासारिया जोबोरै मोजां। बे बड'लेण्ड भवनाव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाबो दङ। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाखौबो नायनानै बिथांनो मान बावनो हायो। दिनै आं नोंथांनिफ्राय मोननैसो बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जुमिला। बड'लेण्ड भवनाव बेसेबां समनिफ्राय खामानि मावखो आरो बेयाव थानानै माबायदि मोनदों, लोगोसे आलासिफोरनो माबायदि ओंख्रि संनानै होयो, मा ओंख्रि संनो मोजां मोनो, मा गोथाव गोथाव ओंख्रि संनानै आलासिफोरखौ सिबियो, आरो लोगोसे जोंनि बर'नि माखासे फोरबोफोर जेरै बैसागु खुंनाय, मागो खुंनाय, आरो गोबां समाजारि, हारिमुवारि, धोरोमारि फोरबोफोर, बेफोरबायदि फोरबोफोरखौ बे बड'लेण्ड भवनाव फालियो ना फालिया, आरो फालियोब्ला माबायदि फालियो, सोरनि मददजों फालियो? आङो दिनै बड'लेण्ड भवनाव आङो जुनियर एसिस्टेन्ट हिसाबै मावगासिनो दङ। आंनि मुङा जुमिला गयारी। आङो दा जोंनि बड'लेण्ड भवननि सोमोन्दै आं माखासे सारमोननि इउटुबाव फोरमायनो सानदों। दा सिगाङावनो आङो जोंनि बे बड'लेण्ड भवनखौ जिनाखि फाउन्डेसन खालामदों बेखौ बिनि डेट बा थारिखखौ आङो खिन्थानो सानदों। जोंहा बे बड'लेण्ड भवनखौ फाउन्डेसन खालामनाय जादों 21 जुलाइ 2010 मायथाइयाव, आरो बेखौ इन'ग्रेसन खालामनाय जादों 5 फेब्रुवारि 2014 मायथाइयाव। जोंनि बे रुमावहाय बड'लेण्ड भवनाव टटेल जोङो स्टाफफ्रा जाहैबाय 18 जन दङ। दा जोङो ओरैनोथ' 17 जन एल'खौ लानानै 18 जन आरो लाइजन अफिसारखौ लानानै, आरो जोंनि रुमा जाहैबाय 21 न'स। बे 21 न'सआव जोंहा मोनसे कनफारेन्स रुम, VIP रुम आरो स्ट'र रुम बेफोरबायदि दं, गासै 21 आरो। दा बड'लेण्ड भवननि सोमोन्दै सारा जानाय लोंनायनि सोमोन्दैबो सोंदों। दा बेखौ आङो फोरमायनो सानदों। जोंनि बे बड'लेण्ड भवनाव जोंनि आलासिफ्रा फैयोब्ला जोंनि बे ओंखाम संनानै जाहोग्रा माखासे आब'मोन दङ। दा बिसोरो गावसिनि आलासिफ्रा जेनाखि जानो बियो बेबायदि हिसाबै जोङो संनानै जाहोयो। दा बर'नि आइटेम होनोब्ला बेसिकेलि एग, अनला ओंख्रि, अनलाजों दाउजों, जेनेबा नारजिजों अमाजों, एखमबा नाफाम बाथोन, एखमबा मैथाजों नाजों, बेबायदि रोखोमै जेखौ मोनो दिल्लीयाव बेखौनो बर'नि आइटेमखौ संनाय जायो आरो बे भवनावहाय। नाफामखौ बहानिफ्राय मोनो? ओरैनोथ' नाफामखौ जोङो जोंनि स्टाफफोरा न'निफ्राय लाबोफायो। लाबोनायखौनो जेनेबा नाफामा थिनानै दोनजायो। जेब्ला बेखौ बयामाव सोनानै दोननानै थिनानै दोननायखौ एखमब्ला गोनांथि जायोब्ला आलासिफ्रा बियोबा होनाय जायो आरो। आচ্ছা जुमि, आङो नैबे बड'लेण्ड भवननि डाइनिं हलाव इन्जुराव लिरनाय मोनसे मोजां सोदोब आङो बेयाव नुनो मोन्दों। बेनो जाहैबाय बे डाइनिं हलाव रावबो
थांखु सोबनो मोना, बिरि सोबनो मोना आरो जौ लोंनो मोना। बियो जोबोरै मोजां आरो जोंनि उन्दै उन्दै समाज, उन्दै उन्दै गथ'फोरनि समाज, फरायसा समाज बिसोरनि थाखाय जोबोर मोनसे गोनांथार बोसोन। दा नोंथांनिफ्राय आङो बेखौनो मिथिनो लुबैदों, थारैनो बेखौ फालिनाय जायो ना जाया? जोंनि बे बड'लेण्ड भबनाव जाहाथे जोङो निसा बुस्थु जातियखौ जोंहा दिनैसिमबो खालामफेराखै रावबो आरो इयुनावबो खालामनाय नङा। बेबायदि निसा बुस्थु जानायखौ जोंनि बे हाउसाव माब्लाबाबो एलाउड होनाय नङा आरो होखायाबो। दा बेनि थाखाय आङो मोनसे बुंनो सानो, जाहाथे जोंनि आलासिफोरा, जायफोर आलासि फैयो बिसोरो जाहाथे जोंनि बे साइन बर्ड लिरनायखौ नायनानै गाव गावनि माबाखौ रुलखौ फालिलाङो, नियमखौ फालिलाङो। बेखौनो आङो आलासि, जोंनि फैग्रा आलासिफोरनिसिम खावलायनाय थायो। आरो जोंनि हाउसावथ' दासिमबो बेबायदिखौ जोङो नुफेराखै आरो। जोबोरै मोजां, जोबोरै थुलुंगाथाव। दिनै जुनियर एसिस्टेन्ट बिथां जुमिला गयारिया बेखौ गोख्रोङै बुंदों, दिनैसिम नैबे बड'लेण्ड भबनाव बिब्दि फेग्रा मुवा जानानै लोंनानै दावराव दावसि जायाखै आरो लोगोसे खुब डिसिप्लिनाव सोलियो, साखोन सिखोन सोलियो। दा बिथाङा मोनसे बाथ्रा खावलायबावदों, जाहाथे फैबाय थानाय आलासिफोर, इयुनाव फैगोन आलासिफोर, बिथाङा नैबे डिसिप्लिनखौ जाहाथे मानियो, मानिनानै जाहाथे फेग्रा मुवा बेयाव जाया, लोङा, सोबा, बेखौ बिथाङा खावलायखादों। जोबोरै मोनसे मोजां बोसोन आरो बे बोसोनखौ, बे डिसिप्लिनखौ जोंबायदि मानसियानो मानिनांगोन, जोंबायदि गोरों गोरा मानसियानो बेखौ मान होनांगोन। अब्ला जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो फोरोंनो हागोन, बिथांमोननिसिम जोङो मोनसे मोजां मेसेज जों हरनो हागोन। जुमिला गयारि, फरायसाफोरनि थाखाय नोंथांनिफ्राय मा बोसोन दङ? फरायसाफोरखौ माबायदि जाजानो लुबैयो? फरायसाफोरनि बोसोन होननानै बुङोब्ला आं बुंनो सानोदि फरायसाफोरा जाहाथे अरायबो फरायनायखौ गारनो नाङा आरो माब्लाबाबो फरायनायनिफ्राय इयुन जानानै थानो नाङा। अराय सम माने बिसोरो डेभेलप जालांनांगौ आरो बिसोरो गाव माखासे फरायसाफोरनि जिउआव माखासे समस्या फैयो। बेफोर समस्याया जाहैबाय निसा जातिय जानाय, जेरै जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, ड्राग्स जानाय, बेफोरबायदि गाज्रि फेग्रा मुवा बेसादखौ जानो नाङा आंनि मथे। जेनेबा बेफोरबायदि आरो गाज्रि लोगोजोंबो लोगो जानो नाङा। हायोब्ला बे गाज्रि मानसिखौ जोंनि बे फरायसा मानसिफोरा बिसोरखौ मोजाङाव लाबोनो नाजानांगौ, जेरैबो जेनेबा दावगालांनांगौ आरो बिसोरो। दा बेनोसै आरो आंनिसिम, जाहाथे बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावखौनो गाव डेभेलप खालामलांनांगोन, जौगालांनांगोन आरो इयुनाव सासे मोजां मानसि जाहैनायखौ आं लुगैयो आरो। जोबोरै थुलुंगाथाव। जुमिला गयारिया आंनि सासे एक्स स्टुडेन्ट, गार्लस कलेज क'क्राझारनि। दिनै आंनि फरायसाया इयुन जोलैखौ बा उन्दै उन्दै फरायसाफोरखौ मोनसे मोजां जाजानो हास्थायनाय, बेखौ गोसोनिफ्राय फोरमायबाय। दिनै आंनि एक्स स्टुडेन्ट बिथाङा बुंबाय, साफ्रोमबो फरायसाफ्रा गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थानांगौ, फेग्रा मुवा जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ, बे बाथ्राखौ बुंबाय आरो बियो जोबोरै मोनसे थुलुंगाथाव। बिथाङा बुंबावदों, साफ्रोमबो फरायसाफ्रा आवगायलांनांगौ, उन जानानै थानाङा, साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां जानांगौ, बेखौनो बिथाङा हास्थायदों। आरो बेनो जों साफ्रोमबो गोरों समाजनि हास्थायनाय, जाहाथे दानि फरायसाफ्रा मोजां खामानि मावनानै गावखौनो गाव गसंथानानै लाखिनो हायो, गावखौनो गाव दानानै लानो हायो। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा आरो बे जिउआव जोङो रंजानांगौ। रंजानायानो जाहैबाय जोंनि जिउनि थांखि। दा जोङो माबायदि जों रंजागोन? रंजानायनि माखासे सोलोफोर दङ। बिजाब फरायनानै रंजानो हायो, साख्रि मावनानै रंजानो हायो, आबाद मावनानै रंजानो हायो, बिजनेस मावनानै रंजानो हायो, मोजां नोगोरारि जानानै रंजानो हायो,
गेलेनानैबो रंजानो हायो मोजां दैदेनगिरि जानानैबो रंजानो हायो बेनिखायनो जिहेतु इसोरा जोंनो आथिं होदों आखाइ होदों बेखौ जों मोजां खामानियाव बाहायनांगौ आरो जों थारैनो जों रंजानो हागोन आरो साफ्रोमबो फरायसाफ्राबो रंजानो हागोन बेनो जाहैबाय पलेन नार्जारि जेब्लासिमनिफ्राय आं फैदों आंनि रुमाव मोनाबिलियाव बे पलेन नार्जारिया गाइखेर होयो आरो साहा बिस्किट होयो जोबोरै मोजां आंखौ न'नि बादि बाहायदों आरो न'आवथ' आङो सानफ्रामबो गाइखेर लोङो आधा केजिनिफ्राय बारा लोङो आङो मालाबा सेरसे गाहाम लोङो दा बेबायदि खाबुखौ पलेन नार्जारिया दिल्ली बायदि जायगायाव आंनो खाबु खालामनानै होदों जोबोरै मोजां डिसिप्लिन आं मोनदों नोंनिया मा नाममोन आंना हारु कच मा लिरो हारु कच लिरो आं राभा बर'नि गोरों आङो हारु कच औ आंना मिसेसआबो बर' न'आ बहामोन न'आ आंना कुसुगाव जलेस्वरी क'क्राझार डिस्ट्रिक्ट मा मावो बेयाव आं बेवहाय सुकिदार मावो साननि सुकिदार बिदिनो सानावबो मोनायावबो जायो आरो माने जों मिलायलायनानै थायो आरोखि मावलायो मा नाम आंना नामा श्री रिंसार नार्जारि आंना साउथ बेसरगावनि देबोरगाव साउथ बेसरगावनि आरो बेयाव मा मावो आङो टेकनिशियान इलेक्ट्रिशियानाव आरो इलेक्ट्रिशियान आंना थ्रिजु बसुमतारी सार थ्रिजु बसुमतारी मा ओंख्रि संनानै मोजां मोनो दे ओंख्रियाथ' अनला ओंख्रि मोजां मोनो मैथा ना मोजां मोनो आंथ' ना बेदर जाया बिनि अनगायै मा संनो मोजां मोनो दे पनिर पालक पालकखौनोथ' जाहोखै दिनैसिम नोंसोर आंखौ नों बियाखैबा सार बे पालकखौनो जाहो आङो दाहाय नङाब्ला गाबोन गोथाव मोनथारो आङो दा आं बे हाउस क्लिनार माबा न' सुयो बे गासिबो बे आं साफा खालामजोबो बिजानजों आं रुमाबो जोबोरै साफा आरो किटसेनाबो जोबोरैनो साफा मोजां मोनदों न' बायदि खामानि मावबाय था ना मिस पारुनि ब्रह्म सार बेयाव मा मावो बाहाय रुम क्लिनार डाइनिं रिसिपसन ओमफ्राय बे किटचेन साफा खालामजोबो जोङो 7 बोसोर जाबाय सार औ दरमाहाखौ मोनबाय थायोना मोनो মোৰ নাম ছাৰ অৰুণ কুমাৰ ৰয় হয় ক'ৰ পৰা আহিছে মই কোকৰাঝাৰৰ হয় কিমান বছৰ হ'ল ইয়াত মোৰ 7 বছৰ আপোনাৰ ডিউটি মোৰ চকীদাৰ হয় आब'खौथ' आङो नुबाय थादों फैजेननायनिफ्रायनो मा मावो दा बेयाव आंना रुम बियो आरो ओमफ्राय बिदिनो रुम आलासिबा सार्भिस नांगौ जेनेबा गेस्ट फैबा जेनेबा माबाफोर नांगौ जिनिसबा जेनेबा एसे जानानै खिन्थाफैनांगौ जेनेबा रुम सार्भिस आलासि फैबा एसे आलासिखौ नायनांगौ जायो मा नाममोन आंना पदुमि ब्रह्म क'क्राझार सत आदाबारि क'क्राझार सत आदाबारि औ फैनानै माबायदि मोनदों बेयाव फैनानैथ' सार गाज्रि नङामोन गाज्रि नङा गाज्रिया माखासे जोंहा एसे प्रब्लेम जादों आरो दा जेनेबा बेहाय जोंना सेलारिया बिराद खम सेलारिया ओमफ्राय जों फेमिलि गोनां आं फिसाला सानै दङ ओमफ्राय फैसा एसेल'खाय सोलिनो एसे उसुबिदा जायो फिसालाया मा थाखोआव फरायो सासे फरायासै सार ओमफ्राय सासे उन्दैया डिग्रि 3 फरायगासिनो दङ गेदेरा फरायासै फिसालाखौ मा जाजानो लुबैदों सासेयाथ' फरायासै नालाय उन्दैखौ एसे जेनेबा फरायनानै जाहाथे जों बै समाव फरायासै बारा हायासै फिसाफोरखौ जेनेबा एसे फरायनानै मोजां खामानि मावनानै एसे जाहाथे साख्रि थाख्रि लानानै एसे बिमाफोरखौ जेनेबा हेल्प खालामो न'खरखौ नायो बेखौ लुगैयो आरो सार मन्जु बसुमतारी सार बबेनि क'क्राझार मैद' कालगावनि मा मावो बेयाव आङो रम बियार मावो सार माबायदि रंजायो नों बेयाव थानानै मोजां गोसो फुरथि लानानै मावो बैसागु मोसायोना मोसाया मोसायो बोथोर सफैबा औ फुरथि खालामो रबिना गयारि सार आंना नाराबारि बबेहाय फरायदोंमोन गार्लस कलेजाव फरायदों लोगो मोनदोंमोन एसे नुनाय बायदि मोनदों मा मावो बेयाव रुम क्लिनारमोन सार दा ओंखाम संग्रा गैयै जानायलाय जोङो ज' मिलायनानै ज' ओंखाम संनो थायो आरो बर्थमान नोंसिनि ओंखाम संनाया जोबोरै गोथाव औ आंथ' जागासिनो दङ मैया जों दाख्लै ओंखाम जायाखै बेयाव आङो औ सार जाबाय आरो खालि जादों गोथाव मोनथारदों गोथाव जायो साहाखौ सोर फुदुङो बिदिनो सोरबा एखमबा फुदुंनाय जायो साहाबो गोथाव जाथारो गासिबो गोथावानो जायो ओमफ्राय ओंख्रिखौ साबसिन संदो
गाव गाव माबा थायो सार आं भाजा एवो ओमफ्राय साहा फुदुङो बांसिन आंहा ओमफ्राय साहा ओमफ्राय एक्सट्रा बिदिनो पनिरफोरखौ संनाय जायो आरो बेदरफोरखौ संनाय जाया बर'नि ओंख्रिखौ सोर साबसिन सङो दे बिथाङा बर'नि ओंख्रिखौ साबसिन सङोनो जोबोरै मोजां थ' जोबोरै मोनसे रंजा खुसि थासारि बेयाव गोबां जायगानिफ्राय गोबाव समनिफ्राय बेयाव खामानि मावनानै दङ बिथांमोनहा बेयाव जयै रंजायो जयै थायो नांलाय खमलाय जेबो गैया बयबो बिदा फंबाय बिब' बिनानाव बायदि बेयाव थायो जोंबो जोबोरै मोजां मोनदों मा नाममोन रिना ब्रह्म थेङाफारा माइबं हाउस खाथियाव बेयाव ओंखाम सङो बिदिनो मासालसि पस्टमोन नालाय आंना ओंखाम सङो भेन्दि भाजा एवो ओमफ्राय बिदिनो थिथा केरेला आलु भाजा ओमफ्राय दाउ बेदरफोरखौबो सङो आरो साहाबो फुदुङो मालाबा गोसोखाङो फिसाला सानै थाबोनाय बोराय गैया ओमफ्राय फिसालाफोर लेखा फरायनाय ना सासे बिकम फरायदोंमोन गेदेरा ओमफ्राय डिग्रि कमप्लिट जाबाय उन्दैया दा पिअ फरिखा होगोन फिसालाफोरखौ मा जाजानो लुबैदों जाजानोथ' साख्रिथ' मावजानो लुगैदोंमोन थारमाने साख्रिखौथ' आजिखालि मोनलाबाया फैसा होनांगौबा जारला जायोना हौवा गैया मा गैया जोंनि बिमा बिफानि गोसोआव बेखौ साननाङा जे साख्रि मोनला बेखौ साननाङा साख्रिया दाबो दङ खिन्थु साख्रि मावनो हानाय क्वालिफिकेसन जानांगोन होनबानो मोनगोन आरो फैसा होनांगौ बेखौबो साननाङा जुदि क्वालिफाइडब्ला साख्रिखौ मोनखागोन आरोखि दा बेनिखायनो बेफोरबायदि खोथाफोरखौ गोसोआव सानथारनाङा गावनि गोसोआ दुरबल जायो नङा होनबा आरो गथ'फ्राबो दुरबल जायो दा जोंनि बिटिसियावनो गोबां हाजार साख्रि दङ फोरोंगिरि हिसाबैबो साख्रि दङ नाथाय क्वालिफाइड केन्डिडेट गैया बेखायनो पस्टफ्रानो खालि गोजा आरोखि दा बेनिखायनो आङो खावलायबाय साफ्रोमबो आब'मोनखौ आदामोनखौ फंबायमोनखौ बिनानावमोनखौ बेयाव थानाय जे बेयाव साख्रि मावदोंब्लाबो जाहाथे न'खौ गोसोखांबाय थायो गावनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां जाजानो लुबैयो आरो आं बेखौबो खावलायगोन जाहाथे नोंसोरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ मोजां जाजानो थाखाय थुलुंगा हरबाय थायो गाज्रि लोगोनिफ्राय बिसोरो गोजानाव थाथों आरो गाज्रि खामानिनिफ्राय बिसोरो गोजानाव थाथों फेग्रा मुवा जानाय फेग्रा मुवा सोबनाय बिनिफ्राय गोजानाव थाथों गावनि देहाखौ मोजां लाखिथों गावनि साननायफ्रा मोजां जागोन आरो फरायनाया मोजां जागोन आरो जिउआव उथ्रिसार जागोन बयनिसिमबो साबायखर बावबाय आंनि मुङा जाहैबाय बिस्वर नार्जारि गामि जोंमाफुरि आरो पस्ट बिसमुरि आरो मोनसेल' प्रब्लेम मोनदों आरोखि आरो जोंनि बे स्टाफनि जा स्टाफ दं बे गुबुनाव मावग्राफ्रा बे जे सेलारिया खम जादों आरो ओमफ्राय बेफोरखौ जोंनि बे बिटिआर सरकारनि सारमोना जुदि रेगुलार खालामोबा जोङो एसे थांना थानायाव बिराद एसे गथ' गथाय खांनाय मानायफ्राव सहाय मोनगौ आरोखि बेखौल' आङो सारमोननिसिम जाहाथे आर'ज गाबो आरोखि सार जिबायदि मोनसे मोजां थासारि आं बेयाव नुनो मोनदों गासिबो गंसे न'खरनिनो सोद्रोमा बादि जुमिनाव आं सोंगोन जे माब्लाबाफोर बिब्दिनो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जादों नामा जोंनि बे बड'लेण्ड भबनाव जोङो दिनैसिम जों नांलायनाय खमलायनाय जाफेराखै जोङो ज'ज'यैनो थायो ज'ज'यैनो मिलायनानै जोङो ज'ज'यैनो मावलायनानै जायो आरो